खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय गिबिनि साबजेक्ट दङ आसाम मिजोराम सिमनायाव दुंहाव थासारि सावनानै होदों गं 20 आसामनि सुबुंनि न' फिन आसाम मिजोराम सिमनायाव दुंहाव थासारि हाइलाकान्दि जिल्लानि काटलिसिरा बियाबनि कुसुतल ओनसोलाव अर जोंखाङो आसामनि सुबुंनि न' सरकारि लामा लुनायखौ लानानै जानाय बाथ्रा दान्थेलायनायनि जाहोनाव गं 20 आसामनि न' सावनानै होयो मिजोरामनि दुथांफोरा गाहाय मन्थ्रि लामा बिथांखिनि गंसे लामानि खामानि सोलिबाय थानाय समाव मिजो आफाद आरो पुलिसनि सुबुंफोरा हेंथा होदोंमोन बेनि उनाव आसामनि रायजो आरो मिजो आफादनि गेजेराव गोख्रों दाङाबाजि जायो आरो मोनाबिलि 6 रिंगासोआव मिजो आफाद आरो पुलिसआ आसामनि सुबुंनि खमैबो गं 20 न'आव अर सुनानै होयो बे गिख्रंथाव जाथायाव 3 सुबुङा जोखोम जादों नैथियाव दङ इउपिपिएल दोलोनि थियारि आसाम बिधान सभा बिसायख'थिया 1 दान खावसे मासल'सै बेखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया गावबा गावनि हान्जाखौ देरहाहोनो थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं बिसायख'थियाव देरहानांगोननि थाखाय इउपिपिएल दोलोआबो खामानि मावनाया सोलिगासिनो दं इउपिपिएल दोलोनि आफादगिरि थामहिनबा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिटिआरजों लोगोसे बिटिआरनि बायजोजों मोन 26 बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि होनो थियारि जाबाय थामथियाव दङ क'क्राझार जिल्लानि असिला नार्जारिया गोमाना दं क'क्राझार जिल्ला बिसमुरि थानानि सिङाव थानाय महनपुर गामिनि बावथिना नार्जारिनि बिसि असिला नार्जारिया थांनाय 8 फेब्रुवारि खालारखालि फुंनि 10 रिंगायाव गावनि बिखुनजोजों गावजों इउनियन बेंकनि सिक्रेट नाम्बार लायनो होननानै ओंखारलांनाय समावनो गावनि बिखुनजोजों लामा ससेनिफ्राय गावस्रालायलाङो लोगोसे दासिम न' फारसे फैफिननायखौ फिसायजों लोगोसे न'खरनि गासैबो दुखुआव दं सोरबाफोर बबेबा नुसनोब्ला 80116777 873 नाम्बाराव खौरां हरनो फिसाय बावथिना नार्जारिया खावलायदों ब्रैथियाव दङ हाग्रामा महिलारिया बुंदों फैगौ बिधान सभा बिसायख'थियाव मोन 12 बियाबावनो बिपिएफआ देरहागोन दिनै 10 फेब्रुवारि बिटिसिनि गा-18थि गोरोबथा सान 2003 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 10 अक्ट'आव दिनैनि सानाव भारत सरकार आसाम सरकार आरो आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा बिएलटिनि गेजेराव बिटिसि गोरोबथा जादोंमोन बिटिसिनि गा-18थि गोरोबथा सान 10 फेब्रुवारि अक्ट'खौ बिपिएफ राजखान्थि हान्जाया दिनै बाक्सानि बरमायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो बे हाबाफारियाव बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफआ गासै मोन 12 बियाबावनो देरहासार जागोन आरो दिसपुराव सरकार दानायाव हेफाजाब होगोन दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।